तो हेलो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय गोबावनि उनाव आरोना बहुत गोबाव जाबायमोन लोगोफोर तो नोंथांमोना साननो हागौ मा जादोंमोन माने खामानि दङमोन आरोना माथो होनबावनो तो लोगोफोर नोंथांमोना जास्ट भिडिअखौ नायलांदो दिनै माने ओरैबायदि दुखु मोननानै रागा जोंनानै माने भिडिअखौ बानायनाय जादों आङो लोगोफोर नोंथांमोना जास्ट नायलांबाय थाबानो जाबाय आरोना स' लोगोफोर नैबे हिन्जावा ना सानना नायदो लोगोफोर माबायदि बे हिन्जावा बिमा सासे बिमा जानानै बेफोरबायदि माने बेफोरबायदि आखल देखायनो माने बेफोरबायदि गावनि बेफोरबायदि पार्ट्सफोरखौ देखायनानै मा मोनखो बियो तो लोगोफोर रागा जोंनो ओंखारो आरोना लाजिनोबो ओंखारो आरोना सासे बर' हिन्जाव जानानै बेफोरबायदि साला जोंनि बर'फोरखौ बेफोरबायदि माने लाजि फोनांनाय मानाय जोंनि बर'आव मानो बेफोरबायदिल' साला बे हाबा जानानै फिसा मोननाय मानायफ्रानो मानो बेफोरबायदि माने बेफोरबायदि गाज्रि भिडिअफोरखौ बानाय मोजां भिडिअ बानाय रिल्स मोजां रिल्स बानाय अनेक मानसियानो मोजां रिल्स बानायो तो बिसोरबायदिया साला गावसिनि बे माबा गथा गथि बुस्थुफोरखौसो माबा देखायलाबायो तो लासिंसिं नंगौना नङा लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहर आरोना तो जोबोद दुखु मोननानै आं दिनै रागा जोंनानै माने भिडिअखौ बानायनाय जादों आरोना तो लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहर लोगोफोर बेफोरबायदि भिडिअखौ बानायनाया साहिना गलात लोगोफोर नोंथांमोना खोन्थाहरबासो आं मिथिगोन तो लोगोफोर आं जोबोद रागा जोंनानै बानायनाय जादों आरोना भिडिअखौ बेफोरबायदि माने फट' बायदिसिनाफोर नुयोबा भिडिअफोर बेफोरबायदि गाज्रि भिडिअफोर नुयोबा जोंनि बे बिमाफोरखौ बेफोरबायदि नुयोबा जोबोद लाजिनाय मोनो आरो रागा जोंनो ओंखारो आरोना तो बेफोरबायदि जायोबा बे जोंनि उन्दै गथ'फोरखौ माने गावसिनि फिसा फिसौफोरखौ मा फोरोंलानो बिसोरलाय इसिबां लाजिसिं लोगोफोर आं मिनिनो ना रागा जोंनो ना लाजिनोसो जाबाय लोगोफोर बेफोरबायदि भिडिअखौ नुनानै तो नोंथांमोनाबो लाजिदों जानो हागौ लोगोफोर नुनानै एसेबाबो तो आं भिडिअखौथ' होनाय जाया आं बांसिन माने नोंथांनि थाखाय सोरबाया फेमिलियाव नायो मायो बेफोरबायदिना ज' नायो सोरबाया बिदा बिनानाव नायो सोरबाया बिब' फंबाय नायो बेफोरबायदि आरोना बेखायनो माने आं माबानाय जायाखै आरोना भिडिअफोरखौ होनाय जायाखै तो नोंथांमोना भिडिअखौ नुयोबा जोबोद रागा जोंगोन लोगोफोर आं तो मा होनबावनो ना लोगोफोर दुखु मोनो आरोना बेफोरबायदि नुयोबा फेसबुक वाट्सएप माबा माबि बेफोरबायदि इउटुब बायदिसिनायाव बेफोरबायदि गाज्रि भिडिअफोरखौ होनो नाङा आरोना नोंथांनि थाखायनो माने बियो जोबोद लाजिनांथावना माने जोंथ' मा जों लाजिबाबो जोंनि थाखाय जेबो नङा तो बै ना जायफ्रानाखि न'खराव फेमिलि भिडिअ नायो मायो बेफोरबायदिनि थाखाय माने अनेक माबा जाहैयो आरोना लासिंसिं जाहैयो नै बेफोरबायदि आरोना बेखायनो नोंथांमोना बुजिनानै एसे भिडिअफोरखौ बानायनांगौ तो आं बेखौ दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव माने खोन्थाहरबाय आरोना बेफोरबायदि जानाङा नोंथांमोना मोजां रिल्स बानाय मोजां भिडिअ मोजां ब्लगफोर बानाय तो बेयाव जेबो कमेन्ट गैया आरोना तो बेनो आरोना जोंनि बर' हारिया डेभेलप जानांगौ बेल' आंनिफ्राय बेफोरबायदि गाज्रिजों नङा आरोना मोजांजों डेभेलप जानाया बेलेग बेफोरबायदि गाज्रिजों माने डेभेलप जानाया माने दसेनि थाखायल' आरोना माने गावखौनो गाव माबा लाजिसिं खालामनायसो जायो आरोना तो लोगोफोर आंनि बुंनाया राइट ना रं नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना खोन्थाहरबासो आं मिथिगोन तो आं बेयावनो दोनथ'नोसै भिडिअखौ लोगोफोर दिनैनिफ्राय नोंथांमोना माने डेलि ब्लग नुसिगोन आरोना लोगोफोर माने भिडिअखौ बानायफिनसिगोन आरोना आं तो आं एसे माने खामानियाव बेस्थ'बो गैथ'ला नालाय दायो तो नोंथांमोननि थाखाय आं भिडिअखौ खालामबाय थासिगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो जास्ट साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार खालामनो दाबाव भिडिअखौ नायनानै बांसिनानो माने लाइक होआ आरोना नोंथांमोना लाइक होबासो माने मोजां मोनदोंबा लाइक होनांगौ आरोना आरो मोजां मोनाखैबा मोजां मोनाखै कमेन्ट खालामहरनांगौ आरोना तो बेनो आरोना आंनिफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय।